खुलुमबाय बेयो बड'लेण्ड इंखं टेलिभिजन दिनै 1 जुलाइ 2020 बुधबार खालि सानसेनि बरादखौ नोंथांमोननि खाथियाव लानानै फैदों आं सदानन्द दैमारिया। सिगां फरायथिनो लादों मेष राशि। दिनैनि साना जोबोर मोजां, मावनो लानाय खामानिखौ मावफुंनो हानानै गोसोआव गोबां गोजोननाय मोनगोन। गोसोनि साननायफोरा जाफुंसारगोन, देहाया मोजाङै थागोन। अब्लाबो जानाय लोंनायाव सांग्रां थानाया गाहाम। बहानिफ्रायबा मोजां खौरां फैनो हागौ। रांखावरियाव जोबोर मोजां, बेफार फालांगियाव मोजां मुलाम्फा मोननो हागोन। सोरबा लोगोनि हेफाजाब मोनगोन। न'खराव अनलायनाय फैगोन, बिमा बिफानि बोर मोनगोन। बहाबा थांनांगौब्ला दिनै जोबोद मोजां। दिनै हान्थिनो हागोन, गुबुननि गोसोखौ बोनो हागोन। गोसोनि बोलोआ बांगोन, समाजाव मान मोनगोन। लाइमोनफोरा दिनै मोजां खौरां मोननो हागोन। वृष राशि। दिनैनि साना जोबोर मोजां, गोसोखौ जोबोर गोजोननाय मोनगोन। गोसोनि बोलोआ बांगोन, मावनो लानाय खामानिखौ थि समावनो मावफुंनो हागोन। समाजाव मान मोनगोन। रांखावरियाव जोबोर मोजां, बेफार फालांगियाव मोजां। न'खराव बिसि फिसायनि गेजेराव अनलायनाय फैगोन। देहाया मोजाङै थागोन, गुबुननि हेफाजाब मोननो हागोन। जायखिजाया खामानि मावा मानो गोरलैयैनो मावफुंनो हागोन। लोगोफोरनि अनसायनाय मोनगोन। गोसोनि बोलोआ बांगोन, गोदान साननो रोंगोन आरो गियान फैगोन। मिथुन राशि। दिनैनि साना जोबोर मोजां होनजायो। सोरबा उल्था आथोनजों बाख्नाय जानानै गोसोखौ जोबोर गोजोननाय मोनगोन। देहाया मोजाङै थागोन। अब्लाबो जानाय लोंनायाव सांग्रां जानाया गाहाम। रांखावरियाव मोजां, बेफार फालांगियाव मोजां। न'खराव अनलायनाय फैगोन, समाजाव मान मोनगोन। गोसोनि बोलोआ बांगोन, मावनो लानाय खामानिखौ थि समावनो मावफुंनो हागोन। गुबुननि हेफाजाब मोननो हागोन। गोसोआ जोबोर रमान्टिक जागोन। कर्कट राशि। दिनैनि साना जोबोर मोजां, गोसोआव मोजां साननाय फैगोन। मावनो लानाय खामानिखौ मावफुंनो हागोन। रांखावरियाव मोजां, बेफार फालांगियावबो मोजां होनजायो। देहाया मोजाङै थागोन, अब्लाबो जानाय लोंनायाव सांग्रां थानाया गाहाम। माबा साननानै गोसोखौ जोबोर गोजोननाय मोनगोन। गुबुननि हेफाजाब मोनगोन। न'खराव अनलायनाय फैगोन। समाजाव मान मोनगोन। फरायसाफ्रा मोजां फिथाइ मोननो हागोन। जायखि खामानि मावा मानो जाफुंसारगोन। सिंह राशि। दिनैनि साना बारा मोजां नङा। गोसोआव जोबोर गुलुं गुजुं साननाय फैगोन। मावनो लानाय खामानियाव देबोर नांगोन। सोरबा लोगोफोरनिफ्राय गाज्रि खौरां मोननो हागौ। रांखावरियाव मोजां नङा, नाङा फाङा खरसाया बांगोन। बेफार फालांगियाव खहा जानो हागौ। गोसोनि साननायखौ गुबुननो दाफोरमाय। न'खराव अनलायनाय फैगोन। समाजाव मान मोनगोन। देहाया मोजाङै थागोन, अब्लाबो जानाय लोंनायाव सांग्रां थानाया गाहाम। कन्या राशि। दिनैनि साना जोबोर मोजां, गोसोआव मोजां साननाय फैगोन। रांखावरियाव मोजां, नाथाय खरसाया बांगोन। बेफार फालांगियाव मोजां, देहाया मोजाङै थागोन। अब्लाबो जानाय लोंनायाव सांग्रां थानाया गाहाम। गोबां मुंदांखा सुबुंजों लोगो मोनलायगोन। न'खराव अनलायनाय फैगोन। गोबां खामानियाव मुखुब थानांगोन। समाजाव मान मोनगोन। गुबुननि गोसोखौ गोरलैयैनो बोनो हागोन। गोसोआ जोबोर रमान्टिक जागोन। तुला राशि। दिनैनि साना जोबोर मोजां, गोसोनि बोलोआ बांगोन। गोसोनि साननाया जाफुंगोन। मावनो लानाय खामानिखौ गोरलैयैनो मावफुंनो हागोन। देहाया दिनै मोजाङैनो थागोन। रांखावरियाव मोजां, मोननो गोनां धोनखौ दिनै मोननो हागोन। जेनिबो आंखाल जानाय नङा। न'खराव बिसि फिसायनि गेजेराव अनलायनाय फैगोन। समाजाव मान मोनगोन। बेफार फालांगियाव मोजां मुलाम्फा मोननो हागोन। गुबुननि गोसोखौ बोनो हागोन। लोगोफोरनि हेफाजाब मोनगोन। सेंग्रा सिख्लाफ्रा गोसोखौ जोबोर रमान्टिक मोनगोन। फरायसाफ्रा फरायनायाव गोसो दुंगोन आरो मोजां फिथाइ मोननो हागोन। वृश्चिक राशि। दिनैनि साना जोबोर मोजां, गोसोआव मोजां साननाय फैगोन। मावनो लानाय खामानिखौ थि समावनो मावफुंनो हागोन। गोसोनि साननाया जाफुंगोन। गोसोनि बोलोआ बांगोन। समाजाव मान मोनगोन। न'खराव बिसि फिसायनि गेजेराव अनलायनाय फैगोन। रांखावरियाव मोजां, नाथाय खरसाया बांगोन। बेफार फालांगियाव मोजां, देहाया मोजाङै थागोन। गुबुननि हेफाजाब मोननो हागोन। फरायसाफ्रा दिनै फरायनायाव गोसो दुंगोन। गोदान खामानि मावनो सानखांनो रोंगोन। धनु राशि।
दिनैनि साना जोबोर मोजां, गोसोआव जोबोर बोलो बांगोन। मावनो लानाय खामानिखौ थि समावनो मावफुंनो हानानै गोसोखौ जोबोर गोजोननाय मोनगोन। गोसोनि साननाया जाफुंगोन। रांखावरियाव जोबोर मोजां, मोननो गोनां धोनखौ दिनै मोननो हागोन। बेफार फालांगियावबो मोजां मुलाम्फा मोनगोन। समाजाव मान मोनगोन। देहाया मोजाङै थागोन। न'खराव बिसि फिसायनि गेजेराव अनलायनाय फैगोन। बिदा फंबायनि गेजेराव अनलायनाय थागोन। लाइमोनफोरा गोसोखौ जोबोर रमान्टिक मोनगोन। मकर राशि, दिनैनि साना जोबोर मोजां, गोसोनि साननाया जाफुंगोन। मावनो लानाय खामानिखौ थि समावनो मावफुंनो हागोन। रांखावरियाव जोबोर मोजां, आयआ बांगोन। मोननो गोनां धोनखौ मोननो हागोन। बेफार फालांगियाव जोबोर मोजां मुलाम्फा मोननो हागोन। गुबुनजों मोजां सोमोन्दो लाखिनो रोंगोन। गोब्राब खामानिखौ मावफुंनो हागोन। न'खराव अनलायनाय फैगोन। बिदा फंबायनि गेजेराव हेफाजाब होलायगोन। सेंग्रा सिख्लाफ्रा गावबा गावनि गोसोनि साननायफोरखौ फोरमायलायनो हागोन। फरायसाफ्रा फरायनायाव गोसो दुंगोन। मोजां मोजां आदार मोनजानायनि खाबु फैगोन। कुम्भ राशि, दिनैनि साना जोबोर मोजां, सोरबा लोगोफोरनिफ्राय हेफाजाब मोननानै गोसोखौ जोबोर गोजोननाय मोनगोन। खामानिखौ थि समाव मावफुंनो हागोन। बहानिफ्रायबा मोजां खौरां मोनगोन। समाजाव मान मोनगोन। रांखावरियाव जोबोर मोजां, बहानिफ्रायबा गोबां धोन मोनगोन। फालांगियाव मोजां, देहाया मोजाङै थागोन। न'खराव अनलायनाय फैगोन। गुबुननि हेफाजाब मोनगोन। बिमा बिफानि अननाय मोनगोन। गुबुनजों मोजां सोमोन्दो लाखिनो रोंगोन। मीन राशि, दिनैनि साना जोबोर मोजां, गोसोआव मोजां साननाय फैगोन। गोसोनि बोलोआ बांगोन। देहाया मोजाङै थागोन। रांखावरियाव मोजां, बेफार फालांगियावबो मोजां। न'खराव अनलायनाय फैगोन। सेंग्रा सिख्लाफोरा गोसोखौ जोबोर रमान्टिक मोनगोन। गोसोनि साननायफोरा जाफुंगोन आरो गुबुननो फोरमायनो हानानै गोसोआ जोबोर गोजोननाय मोनगोन। दिनैनि राशि फरायथिनाया एसेनोसै। जोबनायाव बेखौनो खावलायो जाहाथे नोंथांमोना सानफ्रामबो जोंनि बे बड'लेण्ड इंखं टेलिभिजनखौ नायबाय थायो आरो साबस्क्राइब खालामो। एसेनोसै, गोजोन्थों।